आयौ आंनि हाबा सनाया मा जामारखो मानो एथ'ग्रा रागा जोंग्रा जादों आरो मा ओंखाम सोंखाम जाया जादों मा जामारखो आंनि आबाया सोंबाबो खिन्थाया रागाल' जोङो मा जामारखो बिबारि बिहामजोजोंबा मोजाङै रायज्लायदोंना रायज्लायाखै आं बिबारि बिहामजोखौ सोंनांगोन र' फन खालामनानै आयै मायै आइ आं ओंखाम उखै सुदोंमोन माबा दिनै ओमफ्राय खुरना दोननाय ओंखामा सोरनि माबा जानाबो आंखौ दिनै मानो उखैदोंबा आं एसे जागौमोन आयै खुरना दोननायखौनो जानोसै नामा सोरनि बे खुरना दोननाय ओंखामा नोंसा आदानिसै आइ नोंसा आदाया मानो ओंखाम जाया जादों मा जामारदों बेहा उखैयाखै खोना नङा बेल' बाथ्रा नङा मानोबा मानसिया रागा जोंमारग्रा जादोंसो दाखालि गांजेमा गोसोम रानिया थिगखौनो बुंमारदोंमोन आंखौबो मैया बेसेबा रागा बुंखादों बेसेबा गोरायै बुंखादों नोंखौबो रायनाय आरो आयै रायनायालाय ओरै जायाखै देनाय थेवब्लाबो आङो ओंखाम जानो थिनबाय थादोंमोन ना बेखौनो बेसेबा गोसायै बुंदों आरो माने गोरायै बुंथारदों आरो माबा मानसियाबो खुसि गैथारा एसेबो मोखाङानो सोम सोम माबा जामारदों आं बेखौनो बेसेबा टेनसन दा बिबारि बिहामजोजोंबा माबायदि रायज्लायदों गांजेमा गोसोम रानि आयं नोङो थिगखौनो बुंमारदोंमोन माने नोंसा फोजोंसार आदाया रागा जामारदोंलै मानसिया माने एसेनो रागा जोंमारग्रा जादों आंखौबो मैया बेसेबा गोरायै बुंखादों आं बुंखादोंआनो माथो फोजोंसार आदाया मायबा जामारदों खोनालै सिं मायबाफोर टेनसन जाबाय दं खोना ना बिबारि बाजैजोंसो नांज्लायबाय दङ मोनथियाथ' लैथोस्रि नङाबा बिबारि बिहामजोखौ फन खालामनानै सोंहराखै मानो मा होनना सोंहरनांगौ आंलाय नोंसोर सानैया नांज्लायदों नामा होनना सोंनांगौ आरो औ सों आं बेसेबा टेनसन जागासिनोलै मानो मानसिया बेफोरबायदि जाफेरा बेफोरबायदि रागा जोंफेरामोनथ' आंखौ बेफोरबायदि गोरायैनो बुंफेरामोन आरो गांजेमा गोसोम रानिखौबो सानसेबो बेफोरबायदि रायनायानो थाङा औ नंमारगौ दे गादावरि आयं नों थिग बाथ्राखौनो बुंदों आंखौबो सानसेबो बेफोरबायदि एसेबां गोरायै बुंफेराखैमोन नोंसोरो बुंफेरदोंबाबो फोजोंसार आदाया आंखौ मालाबाबो एसेबां गोरायै बुंफेराखैमोन मायबाफोर जामारदों फोजोंसार आदानिया गोसो सिङाव लैथोस्रि आब' नोङो बिबारि बाजैखौ फन खालामना सोंहरमार मा जामारदों नोंसोर होननानै आंनिबा बिसोर सानैबो नांज्लायलायदों खोनालै बेनिखायनो बेफोरबायदि टेनसन थाबाय दं बेनोथ' दिनैहाय फन खालामनाय र' हेलौ लैथोस्रि आगै मा खबर बाजै दङ दे मोजाङैनो दंथ'यो नोंसोरलाय दङ दे जोंफोरबो मोजाङैनो दंथ'यो नाथाय फोजोंसार आदायासो एसे मायबा जाबाय दङ नामा एबा बाजै सैथो बाथ्रा बुंमारनाय नोंसोरो मालाबाफोर नांज्लायदोंमोन नामा ओहो जेबो नांज्लायाखै आंबोथ' बेखौनो सानगासिनो मा जामारदों मानसिया आंजोंबो मोजाङै रायज्लायला फुजा नायनो लिंनायावबो फुजाखौनो नायनो फैयासै मानसियानो मा जामारदों आं हमनोनो हायाखै बेनोथ' बाजै मानसिया माबा ओंखामखौनो जानो नागिरा आरो जोबोद रागा जोंग्रा जादों मानसियानो गांजेमा गोसोम रानिखौबो दाखालि रायदोंनो ओंखाम जानो लिंबाय थानायाव आरो आइखौबो मैया रायदोंनो माने आइखौ ओरै रायाखै दिनै थेवब्लाबो गोसायै माने गोरायै बुंदोंनो आरो गांजेमा गोसोम रानिखौथ' औ मानोबा बेफोरबायदि जालांखो मानसिया आं हमनोनो हायाखै आंखौबो दाखालि बुंदोंमोन आरो गोरायैनो दाखालिबो फुजा नायनो फैनो होनबाय गैया फैयासै ओमफ्राय नेक्स्ट खालि लिंबाय आङो लिंनायनि माबा दायसो जासिबाय नायनोनो गोसो गैयानो आसलथे मानसिया मा जामारदों आंजोंबोथ' जेबोखौनो नांज्लायाखै माबा हारसिंनो मानसिया रागा जोंग्रा जादों ओमफ्राय नोंजों मोजाङै रायज्लायदोंना रायज्लायाखै दिनै फनखौनो खालामाखै आं मैयानिफ्रायनो ओरैनोबाथ' आं हराबाबो आं खालामाबाबो बियो हरखायो खेबसेबाबो नाथाय दा हराखै माथो मैयानिफ्रायनो हराखै मानोबा नोंनोबो मैयानिफ्रायनो फन हराखै होनबा ओहो हराखै आङो मा जामारदों आदाया बाजै नङाबा नोङो दायो फन हरनाय नायनाय बोरै रायज्लायो बोरै रायज्लाया नङाबा नोङो खेबसे खबर लानो फैयाखै मानो मानसिखौ जागोन दे आं दायो फन खालामगोन नङा बाजै नोङो हागौबा फैयाखै मानो जोंहानियाव जागोन दे आं मालाबा टाइम मोनबाथाय थांगोन औ बाजै फैथार दे माबा जामारदों खिन्थायाबो खालि टेनसनावल' थाबाय थायो ओंखामबो जाया माबा सिगांबा टाइम बाय टाइम जायोमोन ओंखामफोरखौ जोंफोरखौसो रायोमोन टाइम बाय टाइम ओंखाम जायाबा दा गावगायानो जारा जाबाय माबा मोनसे जादों बियो सिं माबा टेनसन जाखोमाबाय थादों बियो
खिन्थानाथ' लानांगौना दे आङो खिन्था आइनोथ' खिन्थानांगौना बेनोथ' जोंबो सानदों जोंफोरनो खिन्था आइनो खिन्था नोंनोथ' खिन्थानांगौना बिहामजो खोनादोंना औ आइ खोनादों दे बिहामजो नोंनि बाथ्रा लागोन खोना एसे बुजायना मानसिखौ मानो मानसियानो ओंखाम जाया खालि रागा बेफोरबायदिल' जाबाय दं दाखालिबो गांजेमा गोसोम रानिखौ रायबाय ओमफ्राय मैयाबो आंखौ रायबाय जेबोखौनो बुङाखैहाय जोंबो रागा जोंनाय जेबो बाथ्राखौनो बुंखायाखै ओंखाम जानांगौ थाब जानांगौ नङाबा गेस्ट्रिक जायो माबा बेसे बुंदोंमोन बेखौनो रागा जोंसोबायलै बेफोरबायदि नङामोनलै मानसियानो मानो बेफोरबायदि जालांखो बिहामजो नोंसोर मालाबाफोर नांज्लायदोंमोन नामा ओहो आयै जेबो नांज्लायाखै होनबा मा जामारदों मानसिया जोंफोरजों मोजाङै रायज्लायाबाबो नोंजोंथ' रायज्लायनांगौना बिहामजो नोङो हागौबा दायो फन खालामनानै एसे बुजायहर मानसिखौ जागोन दे आयै दे अब्लालाय दोनथ' दे आयै दे होमबा बाजै लाखिथ'नोसै ना उनाव खालामगोन दे दायो फन हरमार दे जागोन दे मानसियानो मा जामारदों मायबा मोनसेबाबो जामारथारदों बिनिया नङाबा बियो आंजोंबो फुजा नायनो फैगौमोनथ' आंलाय बेलेगसो सानबाय दंमोन माने सोरबा सिख्लाखौ मोजां मोननायखाय आंखौ बेफोरबायदि खालामनो सानदोंमोन जुदि सोरबा सिख्लाखौ मोजां मोनमारदोंबा बियो आंखौल' रागा जोंगौमोन ना आंखौल' से खालामगौमोन नाथाय मानो न'नि मानसिफोरखौ मानो रागा जोंदों बियो होनबा केसआ सिख्लानि नंमारा बेलेग टेनसन जादों बियो बेलेग टेनसन दाबा मा टेनसन जादों खिन्थानाबो लाया ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय दे दानियाबा जानोसै सासेयाबा आंजों जाफागोन ना जाफाया हेलौ आयै आबा मा खालामदों आयै आं ओंखाम ओंख्रि संदोंमोन दासो संखांबाय मा नोंसो ओंखाम ओंख्रि संदों बिहामजोआ सङाखै होनबा आयै बिलाय अबाव ओंखाम ओंख्रि संनोलै बेथ' आंखौ दाबो रागासो जोंबाय दङ अबाव होनबालाय माथो बियो रागाया थामियागोलागि नोंनो ओंखामखौनो संना होनाय नङा आबा बेनिखायनो बुंदोंमोन आङो जबरदस्ति हाबा खालामनाङा होननानै आयै नोंबो बेखौनो बुंबाय थायो मानो सङा बिलाय संनांगोन ना सङाबा जागोन नामा आं दिनैल'सो संगोन गाबोननिफ्राय संला आं बेखौनो संनो होगोन हिनजाव थानायावलाय मानो हौवाया संना जाबाय थानोलाय आयै दा हाबा खालामबायानो आङो हिनजावानो जाबाय सङालासिनो थाबा जाया खारगौ आंजों हाबा बिदि होननानै नोंसोरो नांज्लायनाङा आरो दा बियो जेमानबाबो रागा जोंना दङ नों बेखौ जबरदस्ति हाबा खालामदोंना नोंजों बियो हाबा जानोनो गोसो गैया दा बिनि गोसोफोरा मोजां नङाना बेनिखायनो संनो खावनो गोसो जायाखै बियो हागौबा नोंनो साननैसो संना हो लागिबा उनाव रागा थामिबा मालाय गावनो संगोन ना रागायालाय बेसेबां दिन थाबाय थानो सानसेबाबोथ' जोबगोन ना बेफोरबायदिबाथ' मोजाङानो देनाय आयै दे लासैनो उनाव रागाया थामिगोन खोनालै बिहामजोनिया जेखिजाया थां ओंखाम खुना है नांज्लायनाङा दे आबा उनाव लासैनो हामलांगोन ना जागोन दे जागोन आरो बे साननैसोआ नोंनो संना हो जागोन दे जागोन आं खामानि मावनो थांबालाय संखानांगोन ना बियो आं खामानि मावनो थांबा बेखौ सङै गालांगोन नामा गालाङा आखाइ दं आथिं दं संना जानांगोन बियो गावनो आं रावनोबो संना गालाङा माथो आंथ' सानजौफुआव ओंखामखौनो जाखाया देनाय बाहेरावनो बिदिनो रुथि पर'थाफोर जाना थायो दे थेवब्लाबो जेबो नांज्लायनाङा आबा जागोन दे आयै दे दा लाखिथ' आङो मानसिखौ ओंखाम जानो लिंहैयो र' दे थां र' आबा नङाबा नों खुरना है थां बा बिहामजोखौ एसेबां अनो दानिफ्रायनो जागोन दे जागोन खुरना हैगोन थां खुरना है मानसि आरो बियो दा टेनसनाव दङना दे जागोन दे होमबा खुरनानै हैनोसै आं दे खुरनानै हैनि र' नंमारगौ दे बेसां दिनथ' बिदि रागा जोंना थागोनब्रा बियो सानसेबाबो रागाया थामिगोन सानसेबाबो आंखौ हौवा होननानै गनायना लाखानांगोन दे बे साननैसोआ आरामसे संना जाहैनोसै दे आरो जि जायो जाथोंसै उदैया खाबसोबाय रखर ओंखाम ओंख्रि सोबाय आंखौ फाफि गोबोरखि मोखां आं ओंखाम संदोंमोन माथो दाबो ओंखाम संखायाखै ना मायो उदैया जा हाला उखै सोबाय रानना थानाय अयभास गैया आंनिया बालाखोनि आंखौ साला बेयाव बुथारनोसो लाबोदों बियो खास्ति जानोसो लाबोदों नै ओंखाम खुरना लाबोदोंमोन आं बुरजासो माने आइटेम बानायदों माथो बेलाय फाफिया गोबोरखि मोखाङा गोथाव नुखादोंलै जानोसो लुबैसोबाय मानसिया ओरैनो उखैना दंखायो
पापि गोबोरखि मोनखोआ दासो खुरना लाबोदों। ओइ साला, नोङो आंखौ बेयाव रानथाब बुथारनोसो लाबोदों ना? दहायनो ओंखाम संनो थांनाया दासो मोनबाय आरो? नों नायाखै माने आं खैखान आइटेम बानायदों। सबायजों दाउ, अमा बेदरजों आलु, दालि, लाब्रा, बाथोनबोसो देबावदों। एथ'ग्राब बुरजा आइटेम बानायदों आङो। अबाव थाबैनो मोननो देनाय नोंनो साना नायनाय। जागोन दे, लाबो ओंखामफोरा आरो नोङो आंजों जाफैनाङा आरो। मानोलै आं नोंजोंसो जाफानो गोसोमोन। मानो लाजियो नामा आंजों जाफानो? लाजिया आङो, जिखिजाया आं नोंजों जाफानोनो गोसो गैया। आं हारसिं जागोन बाल, हारसिं जाहैथां, आंजों ज' जाफानाङा बेयाव। आं ओरैनोबाबो रावजोंबो ओंखाम जाफाया, आं हारसिंसो जाखायो। ए नंगौ नामा? नंगौ नामा? दोनलां होदों, मानसियाबो ओंखाम उखैनानै दंखायो साला, थाबैबो ओंखाम संना होआ। नों साला आंखौ बेयाव बुथारनोसो लाबोदों। मानो बेफोरबायदि? ओरैनोबा नोंनि मोखांखौनो नायनो हाया आङो। नोंजों हाबा जानोनो गोसो गैयामोन। बेयाव आरो ओंखामखौबो नोङो थिग टाइमै संना होआ, एसेबां लेट संना होयो। बुथारनो नागिरदों नोङो आंखौ, बुथारनोसो लाबोखादों बाल। 300 फैसा होयोनो नों आंखौ बेफोरबायदि एसेबां हारा खास्ति होदों ना? दे मा ओंखाम जानो गोनाङाव एसेबां रागा जोङोब्रा? आं नोंजों एसेबां मोजाङै अननानै रायज्लायदों, अननानै ओंखामबोसो संना होदों। थेवबो नोङो आंखौ माने बुजियाब्रा। ओंखामफ्रा बाल जानोसै आं। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। आरो आङो मैयाबो भिडिअ हगारनाय जायासै, मानो होनबा समनि एसे आंखाल आरोना। दे लोगोफोर, दानिया थाथ'लायदो। गाबोन हगारगोन ना हगारा मोनथिला आङो। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो जाबाय। थेंक इउ।